खुलुमबाय आंनि मुङा डक्टर जुनाली ब्रह्मा आङो बे क्लिनिकआव एज अ निउट्रिशनिस्ट आङो जिरायो आंनि अनगा आरो डक्टर सानैसो जिरायबावो सासे डक्टरखौ नोंथांमोना मंगलबाराव फैबा लोगो मोनगोन जोंनि क्लिनिकआ कमप्लिटली आयुर्वेदिक क्लिनिक बेयावहाय जोंनि क्लिनिकनि प्रडाक्टनि जाबाय डेल्टास बे डेल्टास कम्पानिया उत्तराखंडआव ओमफ्राय बिनि हेडक्वार्टारानो मुम्बाइआव आरो दा जोंनि प्रडाक्टआ एकदम हाइलि प्रिमियाम क्वालिटी प्रडाक्ट हो ओमफ्राय बेखौ नोङो जेरावबो मोननाय नङा आरो ना खालि जोंनि बेबायदि सेन्टारावल' मोनगोन जोंनि अनगा आरो आसामावहाय नङाबा पुरा अल ओभार इन्डियाहाय जोंनि बायदि सेन्टार दङ आरो दा जोंनि सेन्टारावहाय मा जोङो ट्रिटमेन्ट होयो जोंनि सेन्टारावहाय 24 टा लाइफस्टाइल डिजिजेस जेरै लिभार प्रब्लेम गेस्ट्रिक प्रब्लेम किडनी स्टोन एबा स्किन एलार्जी बेफोरनि गोजौआव जोंना दङ आरो ना ट्रिटमेन्टआ आरो बिनि अनगा जोंना किसुमान बिउटी प्रडाक्ट्सबो दङ आरो जेरै नानेखा जानाय ना पिम्पल्स जानाय बेफोरनि गोजौआवबो जोंना बेयाव ट्रिटमेन्ट होयो दा जोंनि प्रडाक्टआहाय मानसिफ्रा माने साननो हागौ आरो ना कि लाइक दस्रा एजेन्टफोरजों मोनगोन मागोन बिदि नङा जोंनि बेयावहाय माने कमप्लिट एग्जामिन खालामगोन जोङो डक्टरफोरा नोंसोरखौ नायगोन एग्जामिन खालामगोन मा दङ मा गैया बिनि उनावसो जोङो रेकमेन्ड खालायो आरो जों हायोबा जों हायो होनखायो या हामगोनबा जों हामगोन होनखायो आरो आयुर्वेदिक प्रडाक्टखौथ' नोंथांमोना मोनथिखागौ कि एसे टाइम लायोना हामनो बुस्थुफ्रा 15 डेजआनो जोंना मिनिमामखा 15 डेज 1 month 2 months बिदि जाखायोखा ट्रिटमेन्टनि कर्सआ आरो किसुमान माने बेरामा माने जाय जों हामा बायदि जोङो सानो जों बेखौ हामा होनखायो आरो जोङो बेखौ माने इमारजेन्सि केसाव दोननानै जों दस्रायाव फाथायहरखायो लाइक नोंसोरो एल'पेथि ट्रिटमेन्ट लादो होननानै आरो जोंनि जायगायावहाय नोंसोरथ' नुनो मोनखाबाय माने गसाइगावआवहाय स्पेसिफिकेलि माने जोंना प्राइभेट हस्पिटाल बिदि गैया आरो खालि सिभिल हस्पिटालल' दङ आरो जोंनि गामिनिफ्राय गोजान मानसिफ्रानो माने मोनथियाना कि अहाय थांनांगौ बहा जेनेखिबा ट्रिटमेन्ट लाहैनांगौ बिसोर गोदाव सोराव जायो आरो होमबा बिसोरबो फैनो हागोन जोंनाव जों साजेसन हरगोन बहा थांबा मोजां जागोन आरो ना आरो बिनि अनगाहाय नोंसोरो ओरैनो जेनेखिबा किसुमान बेराम जेरै प्रेसार डायबिटिस ना किडनी स्टोन बेफोर दङबा पाइल्स बेराम बेफोर दङबाथाय जोंनाव फैनो हागोन जोंनि लकेसनानो जाबाय गसाइगाव मेइन टाउन क्लक टावार सारियालिनि आगदाथिंजाय रन्जित हटेल दङ बिनि अपोजिटआवहाय फार्स्ट फ्ल'राव आं नोंथांमोनखौ बेखौनो होननो नाजागोन आरो ना कि लाइक आयुर्वेदिक प्रडाक्टखौ माने दासान्दि बिराद फेमास जागासिनो आरो किसुमान माने ससियेल मिडियाआवहाय गोबांफ्रानो माने बेखौ एजेन्ट सिस्टेमै फानगासिनो आरो खिन्थु जोंना बिदि नङा आरो जों एजेन्टनि थ्रुयै जोङो हारसिंबो बे क्लिनिकनि अनगा जों दस्रायाव जों बिदि फाननोबो हाखाया ओंखायनोथ' नोंसोरो जोंखौ ट्रास्ट खालायनानै जोंनि माबाफोरखौ नायनो हागोन आरो बिदि नङा कि जों खालि रायलायनानैल' हरगोन जोंना बेयाव ब्लाड टेस्टबो जायो किसुमान जेनेखिबा बेरामखौ जों हमनो हायाखै बेखौ जोङो ब्लाड टेस्ट खालामनानैसो जोङो नायो आरो जोंना माने बेयाव अन द स्पट हाइ प्रेसार सुगार आरो हिमोग्ल'बिन बे मोनथामखौ जोङो नायो डक्टरजों लोगोसे जोंहा बेयाव नार्सबो दंखायो थ' नोंथांमोना फैदो माबायदि ट्रिटमेन्ट जायो बेखौबो नायफैनो हागोन